हरि ओम मा खालामनो जोंनि बयनिबो गोनांथार सोरगोआरि बुद्धेस्वर दैमारिया मैया हरनि 8 रिंगायाव रुंसारि जालांबाय। बिथाङा गावनि फरायनायजों लोगोसे जोंनि बे सिखनजरा ओनसोलनि गोबां गाहाम खामानि मावलांदों, समाज सिबिलांदों। दा बिथाङा गिबि आंनि मिथिनायाव गुदि फरायसालियाथ' बे 29 नं गुदि फरायसालियावनो फरायदोंमोन आरो बिथाङा बिनिफ्राय एमइ स्कुलखौ फकिराग्राम बरुवा स्कुलाव फरायदों। दा बिनिफ्रायनो मेट्रिकखौबो आनजादखौ पास खालामदों आंनि मिथिनायाव। बेनिफ्राय कलेजाथ' क'क्राझारावनो फरायहैबाय। दा बिनि उनाव बिथाङा मागुरमारि एमइ स्कुलाव हिन्दी फोरोंगिरि हिसाबै थिसनजायो, एपइन्टमेन्ट मोनो। दा बिनिफ्राय मावनानै बिथाङा गोबां बिदिनो ओनसोलावबो जोंनि सिखनजरा ओनसोलाव एसके जेवारि एमइ स्कुल बे खुलिनायाव बर' मिडियाम हिसाबै बहायबो गोबां बिथाङा लोब्बा दंमोन, मदद होदोंमोन। आरो बिथाङा बिदिनो फोरोंगिरि मावनानै मागुरमारि एमइ स्कुलनिफ्राय 2011 मायथाइयाव आजिरा मोनो आरो बिथाङा दिनैसिम माने 77 बोसोर जाबाय। दा बिथाङा समाजनि गोबां खामानि मावनायाव मदद होबोदों। धोरोम सिबिनायावबो जोबोद मोजांमोन। थारैनो मख'नो थाङोबा, बुंनो थाङोबा जोंनि बे राभापारा बेवहाय आर्य सनातन धोरोम दं, सिद्ध जगाश्रम। बिथांमोना बहायनिफ्राय जोंनि आफा सदगुरु सनेस्वर ब्रह्मचारिनिफ्राय धोरोम दीक्षा लानानै बिथाङा पुर'हितनि खामानिखौबो गोबां मावबोदों। दा रुंसारि जाजासिम बिथाङा पुर'हितनि खामानि मावबोनानै जोंनि बे ओनसोल आरो गुबुन ओनसोलाव धोरोमनि फारसे संस्कार लाबोदों। बे जाबाय बिथांनि धोरोम सिबिलांनाय। आरो बिथाङा जिखि समस्यानो जाया मानो जोङो बिथांनि खाथियाव जोङो मदद बियोब्ला बिथाङा मदद होयोमोन। आरो बिथाङा सिगां बर' साहित्य सभानि जेब्लानाखि जोंना क'क्राझार प्राइमारिमोन बे समाव बिथाङाबो आफादगिरिना सेक्रेटारि बेबायदि बिबान लानानै मावदों। दा बिदिनो बोसोरै बे बर' थुनलाइनि 10 नभेम्बर फालिनायाव जोङो क'क्राझारावनो थांनानै फालिफा हैयोमोन। बे समाव जोंहा बनरगाव प्राइमारिजों लोब्बा गैथ'मोन। बे रमान स्क्रिप्ट 1974निफ्राय बे समनिफ्रायसो बनरगाव प्राइमारि दानाय हिसाबै बनरगाव प्राइमारियाव जोंनि साहित्य सभा लोब्बा लाफादोंमोन आरो। दा बिदिनो बिथाङाबो बे रमान स्क्रिप्ट आन्दलनाव गोबां खामानि मावलांदों। आरो बिथाङा बे समाव माने जरदार आन्दलनाव हेफाजाब होफादोंमोन। दा बिदिनो फैयै बिथाङा दिनै गोबां जोंनि बर'नि सोमावसारनाय फरायसा आफादनि हक, जोंनि साख्रियाल आफाद हक,
बेफोराव गोबां मदद होबोदों दा बिदिनो बिथाङा फोरोंगिरिबाबो राजनितिकआव बा ओरैनो जायगा बिसेसै गावनि रोंगौथिजों गावनि बुजिनायजों जोंनि जायगाखौ माने जाहाथे मदद होबोदोंमोन आरो गोबां बे समाव बिथाङा रेडिअ' आर्टिस्टमोनबो बिथाङा जोंनि क'क्राझार माबायाव रेडिअ' माबा जेनब्ला बेवहाय बिथाङा मेथाइबो खनदोंमोन आं मेथाइखौ बावबाय माखौ खनामोन दा जाय हक दा बिथाङा जोंनिफ्राय दानो आनज्रायलांनाङामोन मा खालामनो बे जाबाय इसोरनि लिरनाय जेराव बुंदों थैनाय उजिनाय हाबा जानाय आरो थैनाय बेखौ जोङो बयबो इसोरनि बे गोहो लिरनाय बेखौ जों बयबो मिजिंथियो दा बेबायदिनो बिथाङा दा मैया 29 नभेम्बर 2022 मायथाइयाव बे मोनाबिलियाव खोनानाय मथे 8 बाजियाव रुंसारि जालांबाय बिथाङा बिदिनो बे धोरोम लानो धोरोमाव जोंहा बै एकदम अरुणाचल बर्डार सिजौसा होननाय दङ बेवहाय शिब मन्दिर गायसननानै दङ मोनसे दा बेवहाय बे शिब मन्दिराव प्रत्येक बोसोरनि 1 जानुवारियाव गुरु स्नान खालामहैयो आरोखि जों मोनसे बेवहाय बे आफागुरुखौ स्नान खालामनो बेवहाय खालामहैयो आरोखि दा बेवहायनो थांबाय बिदिनो 1 जानुवारियावथ' खामानिया जोब्बाय नाथाय आफाजों बियो बिदिनो शिशुफोरनाव सोलोंसाफोरनाव बियो बेरायफाबोनांदों आरोखि बे समावथ' जानुवारि बिराद गुसुखा बिराद गुसु बेवहायनो बे थांनायाव एसे जानाय लोंनाय दै लोंनाय सोलायनाय खुन कार्बि आंलं ओरै अदालगुरि बेवहाय माजबाद ओमफ्राय सनितपुरावबो तेजपुराव दा बेवहायनो बियो थाबोनाय जादों आफागुरुजों लोगो फैनानै दा बिदिनो फैनानै उनाव बियो बे लोमजानायाव हमबायानो आरोखि दा लोमजानायाव बिथाङा बिदिनो ट्रिटमेन्टआ लाबाय लास्टआव ट्रिटमेन्टखौ बरपेटायाव हैनाय जादों आरोखि मामोनलाय बेना फखरुद्दिन आलिमानि हस्पिटालाव बेवहाय दा बेवहाय एसे बिदिनो कभिड बे समाव कभिड एसेबो दङ नालाय कभिड मोननाय बेखौबो माबानानै थेवबो ट्रिटमेन्टखौ उनाव बाव लानानै हामनानै फैबाय आरो हामनानै फैनानै दा बियो उनाव बिदिनो मोजाङैनो सोलिगासिनो दंमोन आरो दा बिदिनो मानसिनि देहा बबे समाव मा जायो हयथ' बबेबा समाव जानाय लोंनायाव एसे माबा जाबाय दा बेबायदि हिसाबै बिनि एसे ट्रिटमेन्ट लानांगौ माबाया बेनोमोन आरोखि बेमाराव गोलैनाया नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां निउ इन्डिया टेक्न'लजिस मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।